दतमा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारिखौ रायजो राजाफ्रा बरायदों। रायजो राजाफ्रा बे बाराव दतमायाव इउपिपिएलनि बिजाथिखौ देरहाहोनो जानजि खाबाय। देरहाखांनायनि उनावनो बिटिआर गोरोबथानि 725 एमेन्डमेन्ट बिलखौ मावफुंनांगौनि खामानि मावगोन। थांनाय सानाव इउपिपिएल हानजाया गिबि खोलोबनि सा 7 बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावदोंमोन। बे लेखायैनो दतमा बियाबाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिखौ बिजाथि होदों हानजाया। बिजाथि फोसावनायखौ गोजोननानै दतमा बियाबनि रायजो राजाफ्रा दिनै ग्लोब ग्लोब बरायदों बिजाथि राजु कुमार नार्जारिखौ। दतमा बियाबनि बिजाथि राजु कुमार नार्जारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेराव फोरमायो दि दतमा बियाबनिफ्राय एमएलए महरै देरहालाङोब्ला दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरनि खामानि मावनायजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि 725 एमेन्डमेन्ट बिलखौ मावफुंनांगौनि थाखाय बाथ्रा बुंगोन आरो खामानि मावगोन होननानै बुङो। फारसेथिं बिजाथि राजु कुमार नार्जारि बिथाङा बुंबावोदि दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरा बे बाराव इउपिपिएलनि बिजाथिखौनो देरहाहोनो जानजि खाफ्राबाय होननानैबो बुङो। आङो कुसुगाव एमसिएलए समस्तिनि जोंनि इउपिपिएलनि साफ्रोमबो मावथिफारिया बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद होदों। थांनाय हराव आंनो जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' सार, इउजि ब्रह्म सार, रंगिरा नार्जारि सार, गोबिन्द बसुमतारी सार लोगोसे इउपिपिएलनि साफ्रोमबो मावथिफ्रा आंनो जे दतमा बायदि मोनसे प्रेस्टिजियास समस्तिनि एमएलए नि बिजाथि होदों, बेनि थाखायनो आङो गोसो गोरबोनि साबायखर हरदों आरो दिनै मावथिफ्रा दिनै लोब लोब फैनानै आंखौ जे बरायफैदों, बेनि थाखाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावहरदों। बे ओनसोलावहाय कुसुगाव जे जोंनि एमसिएलए समस्ति बा दतमा एमसिएलए समस्ति बेयो अरिजिनेलि एक्चुअली इउपिपिएलनिनो समस्ति। दा जोंनि माखासे गोरोन्थिनि थाखाय इउपिपिएल हानजानि जोंनि माखासे गोरोन्थिफोरनि थाखाय जों बे समस्तिफोरखौ देरहानो हायाखै। खिन्थु एबार एमएलए समस्तियाव बयबो जानजि खाफ्राफिनजोब्बाय। जोङो बे दतमा एमसिएलए जा, कुसुगाव एमसिएलए जा, सराइबिल एमसिएलए नि खावसे आरो बनरगावनि एसे गासै ज' जानानै दिनै इउपिपिएल नि ट्रेक्टर सबियाव भट होनानै इउपिपिएल नि केन्डिडेटखौनो देरहानो होननानै बयबो सदबांसा लाबाय। मा होनदों? रायजो राजानि अनसायनायखौ नोंथांमोना दिनै नुखाबाय। दिनैहाय गिबि सानावनो दिनै बेबायदि लोब लोब जे आंखौ बरायनो फैदों, बयबो गावनि गोसो दुंनानै रावखौबो बाव लिंनाय जायाखै, रावखौबो बेयाव गारि घरा हरनानै थिखोनानै लाबोनाय जायाखै। बयबो गोसो दुंनानै गोसो जाथारनानै बयबो दिनै इउपिपिएल हानजाखौ मदद होनो दिनै ओंखारबोदों। बेनो जे फोरमान जे मुलाया देरो बेखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो। गतिके दिनैनो नोंथांमोना सिनायजेनबाय जे लोब लोब रायजोफ्रा जे ओंखारबोदों, मावथिफ्रा जे ओंखारबोदों, जों जे इउपिपिएल हानजाया दतमा एमएलए समस्तियाव देरहानो थांगासिनो दं, बियो रोखा जाबाय। गोबां खामानि मावनांगौ दं। गिबि खामानियानो जोंनि 125 एमेन्डमेन्टनि जे रेजोल्युसन एसेम्ब्लियाव लानांगौ जायोबा, बे रेजोल्युसनखौ एसेम्ब्लियाव आंनो मुभ खालामनो थाखाय आङो थांखि लादों। जोंहा 125 एमेन्डमेन्टआ जालांबा 60था बियाब बिटिआरआव सोमजिजागोन। लोगोसेयै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डाइरेक्ट फाइनान्सिं, डाइरेक्ट बाजेट जोंनि बिटिआर काउन्सिलाव फैगोन। बेजों लोगोसे जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ दतमा समस्तियावहाय। गिबियावनो आं सानदों जोंनि दतमा समस्तियाव गेलेनायनि, कुसुगावआनो जा, दतमायानो जा, जोंहा बनरगावआनो जा, लाइमोनफ्रा गेलेनाय बिथिङाव जोबोद राफोद। ओंखायनो बेयाव मोनसे गेलेनायनि मोनसे एकाडेमि खुलिनो हायो नामा, जोङो स्पर्ट्स एकाडेमि मोनसे खुलिनो हायो नामा, समस्ति एमएलए स्पर्ट्स एकाडेमि होननानै खुलिनो हायो नामा, बेखौ आं सानदों। लोगोसेयै जोंनि लाइमोनफोरनि खामानि अरजाबहोनो थाखाय जोंहा जे रायमना नेसनेल पार्क जाबाय, दिनै सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क जाबाय, बेयाव गोबां टुरिस्ट गाइडनि दरकार दङ, हमस्टेनि दरकार दङ। बेबायदिनो टुरिजम सेक्टरखौ दावखोहोनायनि बाथ्रा दङ। गतिके टुरिजम सेक्टरखौ दावखोहोनानै बेयाव टुरिस्ट गाइड ट्रेनिं होनानै गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ बेयावहाय खामानि अरजाबहोनो हायो होननानै आं सानो। बेजों लोगोसे गोबां जाथि जनगोष्ठीफोरनि खामानि मावनांगौ दं। बे जोंनि माइनरिटि कमिउनिटियानो जाया माथों मानो,
जोंनि कच राजबंसि हारियानो दाजाथों मानो जोंनि सान्थाल बा आदिबासि जाथियानो दाजाथों मानो मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि मोनथाय आरो बिथांमोननि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ दं बेफोर खामानिखौ मावनांगौ।